जोंहा गायफैजेनबाय नै हाब सारा न'आवसो थांग्रोदोंमोन नामा? गन्थं हाबजागोनलै जौ गोराना जों माबानिसो गलायपारानि सोरनि मोसौ हाबखो? मानोथो खाफैबावोथाय सारिथा रनजितआनो माबायदि जागोनथाय गोदान नङाना बेयो गायजोब्बाय जोंहा नाम्बार 66 आं सानबोदों नंगौ 32था ओमफ्राय लाबोनायाव 66 था जादों आरे सिगाङाव सेकेन्ड फार्स्ट सेकेन्ड फार्स्ट मेट्रिक पास जाहैनाय बेदरा जोंना हाया दहला हा बेखायनो दा बोथोर गिबि गायनांगौ जायो नङाबा माइखौनो मोननो नागिरा दै जायो आरो बेखायनो जोंहा माइखौ थाब थाब गायनाय जायो गासै 9 जन माइखौ गायखाबाय खेबसेनो 5 बिगा बे हाया नायदोलै आदैयाबो गायगासिनो नैबाव दहला हा जा गोथौ दैया नायदो बेलाव गायाखै आगै बेलाव गायाखै बेलाव गैथ'आ हा मैया बादोंमोन दै गुदुंखाय माबाबायदां
ना मैयानि अखा हानायजों थांबाय एसे औ नैबेबो मालायनि नैबे बिस्राबो गायखाबाय माइखौ आरो बै ससेयावबो मालायनि दं आरो दलहा गोजा बेफोर थाब थाब गायनांगौ नङाबा माइखौनो मोना नैबे जरायाथ' मोनगोन ना मोनाथाय दैया बिराद जायो बाव दैज्लां ओमफ्राय मेसेङाव बे जायगायावनो ना होथेना बिराद मोनसै आरो बैबायदि खुन्थामारा नैबे बै खुन्थामारा बेबायदि खुन्थामारा ओरै सिदा होथेनानै नाखौ हमनाय जायो आरो बारहोनाय जायो नाजावनानै बे दहला हायावनो आरो दा बे दैया बान्दो बायनानै दं बेखायनो दैया बांद्राय गैया बावहाय नङाबा एसे बारा जागौमोन दैया नैबाव ओंखायनो गोरान जाहांबाय नै हाया दाखालिनो फोमोनखानायमोन सानसे गेब थानाय जाहैबाय माखासे प्रब्लेमनि थाखाय दा गायगासिनो नायलांदो खोथिया बोथोर नांगौ ना थोन जाबाय मा मोसौ बिमाखौ हगारोबा मा जानांगौब्रा मेंबायलै बिरादनो औ
बयसखौनो बन्द'सो बानायदों दहाय आङो सिथुबाय थानाया डिग्रि कलेज जानो नागिरनायखौसो बुंदोंमोन आङो डिग्रि कलेज गभमेन्टनि
ओरैनो ओंखायनो माबादों मिउट जाना होदों मबाइला मारै मिउट जाना थाखोथाय बबा बबा होनगासिनो ओमफ्राय माबादो एसे हाब्रुआव गोदाव सोराव आइफनसो नालाय बेजाल ओरैनो सिबायफोर बबा बबानो नायबाय बिसोरो समायना नुदों ओंखायनो खेबबाय आरै साम' माबायाव साम' मोखाङाव नायखा आदा संख्रि गोनांबासो सानसुलादाव हाजग्ला मोनलामोन बे समाव दा फैफिनजोब्बाय अबे जायगानिफ्राय साम'ख्ला लादायखौ मोनजाला मैया आइ माइहुंखौ दोननायनि सोरो ओहै ओहैल' हेपि बार्थडे आं गैया ओमफ्राय दे बिदिब्ला दोनथ'नोसै लोगोफोर दिनै एसेयावनो बाय दोनथ'नोसै लोगोफोर एसे मावनोसै खामानि मावनोसै माइ गायनोसै